हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि आरो लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनोबो मानिखौ जासिहरनाय थाबाय। लोगोसे आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय। दाथ' नङा होमबा जोंना कर'ना भाइरासनि कभिड-19नि थाखाय अनेकथा समस्या जालायबाय। दिनैहाय आसाम सरकारा गोदान SOP दिहुनना होनाय जादों। दा जोङो बे SOP दिहुननायखौ जोङो मेनटेन खालामलायनानै मेनटेन खालामलायबानो जाबाय एबा फल' खालामबानो जाबाय, जाहाथे जोङो खैफोदाव गोलैया। दा बिनि थाखाय फंनैसो बुंनाय जाबाय। लोगोसेना जोङो बे कर'ना भाइरासआ जोंनि थाखाय साननो थाङोबा डेन्जार। ओंखायनो जों बयबो बि केयारफुलै सांग्राङै जानानै थाबानो जाबाय। गाव गावनि न'खरजों लोगोसे गाव गावनि देहा सोलेरखौ जोथोनै ला। लोगोसे जों जेब्लायबो हटआव थानो नाजा बा गरम थानो नाजा। जोंनिया ना मानि थाखाय कर'ना भाइरासआ जोंनाव सन्देरो एबा मायो? जाय मानसिनावहाय ना मानसिनि देहाया दुरबल, हिउमिनिटिया खमायलांनाय, नैबे मानसिफोरनावसो थाब सन्देरनो एबा बारस्लायनो बोलो मोनो बे कर'ना होननाय जिनिसा आरो। दा ओंखायनो जोङो गाव गावनि इमिउनिटिखौ बारायहोनोब्ला जों मा खालामनांगोन? दा जोङो गिबियावनो जोङो जोंनि देहाखौ मोजां खालामनोबा जों जानाय लोंनायाव थिग थानांगोन आरो लोगोसे जोंनि फिजिकेलि समायसाखौ जों मर्निं वाकआउट खालामनांगोन। लोगोसे जोंनि देहाखौ फ्रात फ्रिट खालामनानै लानांगोन। बेजों लोगोसे नोङो दा जि SOP दिहुननो हादों बेखौ नोंसोर फल' खालामदो। लोगोसे जोङो न'आवनो थाबानो जाबाय आरो एसे। दा बेफोरबादि दा बेनिखायनो जोङो गावजों गाव एसे सानलायबानो जाबाय। गावनो गाव जोंथ' मानसि जाथिखा, नङा होमबा? दा एसेबाबोथ' जोंनाव साननो हानाय मेलेम दङ। दा बेफोरबायदि आरो दा बिनि थाखायनो जोङो जेब्लायबो प्रिपेयार जानानै थाबानो जाबाय आरो जाहाथे जोङो बैफोर खैफोदनिफ्राय जोङो बारग'नो हायो आरो गिबियावनो। दा बेनिखायनो जोङो फल' खालामलायबानो जाबाय। दाथ' ओरैबायदि मिथिखागौ नङा होमबा? दिनै डिस्ट्रिक्ट वाइस जाबाय आरो डिस्ट्रिक्ट बारलांलायनो मोनला एबा ट्रेभेल एबा दावबायलायनो मोनला आरो गावबागाव डिस्ट्रिक्टआवनो जोङो जिखुनु खामानि मावनांगौबाबो दस्रा डिस्ट्रिक्टआव थांनो हानाय नंला आरो गावबागाव डिस्ट्रिक्टआवनो थानानै जों मावनांगोन आरो। दा बिनिखायनो जोङो जाहाथे गारि बायदिसिना सालायनायाव बाहेरा ओंखारनायफ्राव जोङो प्रब्लेम जायैफोरबादि आरो दा जोंथ' बिदिनो थांनायाव जोङो SOPखौ फालियै मानसिफ्रा बिदिनो गोबां बुजालाबायदों। लोगोसे जोङो जुरिमानाबो नांनोबो हागौ। दा ओंखायनो बि केयारफुल। दा दिनैनि भिडिअ'आ बांद्राय गोलाव जानाय नङा आरो दा सर्टलि बुंनाय जाहैबाय। आंना एसे बेस्थ' दंना, दा बेनि थाखाय आरो लोगोसे आंनि भिडिअ'खौ जायफ्रा नायदों एबा गोदानै चेनेल, बेफोर अननानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै होबानो जाबाय।